आब'नो आगैमियानो खोन्थाखादों जानांगौ नङाबालाय सोर खोन्थानाय बिनो र' फैथोंना बेखौ खोमाखौ साप्रायगोन आंखौ आब' सोमसि फैदो र' बेखौ जाला खोमाखौनो साप्रायना होगोन आं बेखौ दिनै आब' सोमसि फरायनाया मा सानबाय थाखो दे नोङो मा सानदोंसो होनदों नों आब'नो मा खोन्थानाय नों आब'नो मा खोन्थानाय दानिफ्रायनो मार जाथारोना नोङो र' नोंखौ खोमाखौ साप्रायाबानो दिनै गवा नोङो खोमा साप्रे जाखांदों आंजों दिनै आंलाय मा खोन्थादोखाय आंथ' एख' खोन्थायाखैना आं आब'नो एख' खोन्थायाखैनो आब'निखिनो खोन्थायाखैबा बोरै मिथिगौ बियो सोमखोरदो लोगो हमलायनायखौ नों खोन्थायाखैब्ला सोर खोन्थानो देनाय नों खोन्थायाखैबा सोर खोन्थानो बिनो आंलाय मा मिन्थिगौ ओमफ्राय आंखौसो दाय होबाय आरो आंलाय मा मिन्थिगौ सोरबाबोथ' खोन्थादो जानो हागौ ना मोजां खोनादो नों खोन्थायाबा सोर खोन्थानो बेयाव नों खोन्थायाबा सोर खोन्थानो नोंनि खोमाखौ दिनै हाख्लाबना एवना जागोन आं बुं मानो खोन्थानाय बुं आं खोन्थायाखैनो आं खोन्थायाखैनो गाफ्लादोसो ना नों बेयाव गाफ्लादोसो नोङो खोन्थाबा खोन्थानानै इयाव नंख' दे जाबाय सिरि थादो बुलायदे नों खोमाखौ जाला एबार खेबसे खोन्थाबावबा नोंखौ जाखागोन आं नोंनि खोमाखौ मिथिबाय खोमाखौ जामाला खोमाखौ जामाला आब' सोमसि खोमाखौ जामाला आंनो खोन्थाखादो साला नोंसो खोन्थामारद' नोंखौदेन मोनगोन आंखौ फै मोनगोन होसोबाय आंखौ आंहा आब'निखि खोन्थाहैखागोन नोंखौ आंखौ बुबाथाय बुदों होननानै फै हागोनबा होसोनो आंहा आब'निखिसो थांखानोसै नै नोङो र'लै नोंखौ मा एसे दुस्थ' जादों नोंखौ र' दायोल' फै नोङो दायोल' फै नोंखौ दा मोनायावसो मोनगोन दायो नोंखौ गारखाया आं माखोबा र' नोंखौ दायो